이시방 바지 붕탈매나야. 미, 나도 안 가는 진이 집을 잡아봐 오블라부투나. 오블라부 제부 누나니 두쿠면 내랑바이. 아유, 비풀 바지베 이모시널 나미해. 아또 그 방문 치니 그냥 맞춰동 바오시는가? 비바지도 칼람나무나야. 나 신부 부지 아래 비엄바 가오니 비함세 잘래 난 베다브. 나 비바지 조자는 나면 능야야. 나래 비풀 바차고 하도록 잘래 마냥 느낀대야 그. 맘지 드신다고 능미해. 나한테 많이 친다네 아팔래. 이토한고 피나 붕피난고 문나. 만에 아야지 시방 바차 붕등 비코 이 시방 라이딩 이 시방 복시등 안그. 나한테 능야야 안 두비고 톰키나 든등문. 톰키 보르. 야 하탈라리앙 다르마스티니. 이 시방 그 아이 나오허. 우리 바지 톰키우등나 비에 하도 지켜. 에이 비암지 커버달. 낭 레아가 가면 마 큰타네 마 큰타네. 예 치러 퐁치러 바차 큰타한 디켈레. 뭔가 블랑이 배가지 신는 타가 라우 피차이 농아. 너이 매 탈라비 바지 붕바이 하이. 빈타가 가르친자네 농아 오블라토앙. 앙스 빈타가 가르친자네 농라. 너 정리 하도 쉬고 이래 그것이나 예. 달라트 가시가지 인저 구단 프라. 네 마바 가시가지 나리나. 비니 인저 아보이정 비니 와보이정. 비바지 칼나 비 바지 자잔 누기등게. 비바지 플래닝 가람등 바. 매 아투는 거 비에 바지 인저 문내링이 가람 찬타등. 탈만이는 야나. 능그 비에 바지나 하싱 집원 가람 찬바야르. 나대비 가람 찬만 작은 아마 앙토비지 않은 그거나. 오블라능 먹수갈로 다자셔. 마바 문지 가람 타트미에. 앙에 토비베지 작은 찬타라 기물리. 앙이 아이자난 비브. 인정 문내링이 그만하면 라이만에 비바지는 자잔 누기 타베는 그. 자투 말에 또 모장 마바 인절라 하나 구하려 가우산 찬드. 나대비니 플래닝 고항부지 않은 그거도. 아토미에 비니 큐브 방신나 능이 인전이 뭐 그버지까지 가람 찬바이문. 마분도 잔디는 게. 능이 만에 인저하나 능이 아이는 흡비등문 아래 사고. 너이 아유이 사야 룽드 아유이 안고 가시면 매다 타수이. 아테 능야야나 우리 인베야르. 아이 비암저 액좀 피우 문이 자고는 무강한 낭치고문 이치오는. 오블라도 마 자고문데 능이 하도 지하도 감고문 나무 강아. 이 시방 비바지 칼람드. 푸타야 미두는 이것이죠. 나 태양어. 태양이 타니 미곤지 눈을 닫으미 액점 라이브는 가등한 거. 아유. 넌 곱지마 나량 집을 칼라마 나 타이는 게. 나 신부실 렌드랑 앙니 인저 공무 강 비바지까지 칼람나기 등. 앙고 우린 가요린 다네문 타등 나는 게. 미구 인정미는. 마바이치 달라이 푸투난 거나 동방 달라이 와 달라이 마바 마비. 이제 주토낭 당랭 그자동나 라 위니양아. 나도 스토크도 보아문 바우는 미카이는 미구는 인창. 너 미에 미구랑 받아. 마빌레. 너희 비에 마바 우와 달라이문 미구라드. 이제 그랑 집을 짜나하구나. 나부 음발라이. 찰라이 바토 카트 사르 디알리. 미달라이 그 뭐여 숨좀 하늘라 가등문항. 나 이시 가만히 필요피나 하고당. 너 잡아야 예. 이 바토는 그거. 치박 시비면 비지자이 남이해. 땡큐 춘틀리 큰타라인 타카이. 지금 앙니 하토 키비비야 도 잠비잠치나. 이 괜찮아 비바지 나르신 가시니 비로. 아유. 야 로로. 라가정 미에 라가정 틱치 라가정 능이 아이교는 마구. 맞아 대지 모자란 거너. 앙문치 앙모장 가람드나 가지 가람등. 나대 사나니라. 보이 바주 디지네 차구등함 하도 지난 앙음은 라피서. 마자구문 감구문 나무 강아. 앙지부문 지야 까지 날래 가지 않긴 타바이. 간나 이건 뭐? 이야! 아리는 너 지난번에 맞아 한지? 아이고 또 그자. 살라 아니야 그거 가면 안 돼. 랑이 잔지 그거 함라 가람 봐봐이. 에이 팝시고도. 안지 저 소리는 물이 마신 낭탕이 배는 나. 아유 물이 마 낭탕 나. 아재. 저저는 그래 가람니 안지? 하람이고도 커피. 아이다. 넌 아랑
जाबा बिदिनो खालामखायो आंनि गेजेराव बिदि बारे बारे फैबाय थानाया मोजां खालामासै गथ' नोङो सोर जायखिजाया मायाखौ सिनायाखै नोङो साला बे बलआनो आंखौ फोनांदोंना बल आमथि साला देन्जारथ' नोंबो आन्टिया नोंबो हायो माथो गथ' आंनि गेजेराव बारे बारे फैबाय थानो सोर नोंलाय मिथिगौना नङाबा जेसे घरनि बेसे भरनि मोनसे बुंनायावनो दं माथो आरो नों सोरखौ एदावना लादों मिथिगौना गथ' आरो नों सोरखौ दांदों मिथिगौना अरसो आंखौ दाङोब्ला नोंनो खामनानै हांगार जालांगोन बेथ' एकदम जुरिसो आङो आरो नोंलाय मा खालामनांगौ जा आन्टि फैला आंनि सेराव काबादि गेलेनो नामा गथ'आ बुंगासिनो आं दिगदार जागोन नोंजों आंहा जेबो दुश्मनी गैया नों बेफोरनिफ्राय गोजानाव था नाथाय नोंबो मोजां जागोन बिहामजोजों मोजाङैनो मोजां था आं बेफोरबायदि बांद्राय अयथासारखौबो नायनो बायो नङाना नाथाय बेलाय नोंनि सोर एसेबां देहाव नांनो आंखौ गिगोन सानो नामा नोंहा टक्करा जेब्लायबो लेभेलजों लेभेल जानांगौ आरो दम दङब्ला जि खालामनो गोसो खालाम आंबो बेयावनो दं नोंबो बेयावनो दं नों दुरबल लोरबांखायनो लोरबां मानसिखौसो नागिरो दम दंब्ला फैना आंजों फै मा खालामनो हायो नों नायनि आंबो आंहा फाङा गेजेराव फैबाय नोङो नोंनिनो थाखाय मोजां जानाय नंला आरो आं सन्देरलाबायनो बिराद मोजां मोनो अके जि खालामो खालाम माया नोंनि बेफोर माया आंनि सायावथ' सोलियानो आन्टि वैसे एकदम लेभेल हो आंजों बिरादनो दान बुरि मांग्रिखौ चालायनानै दासिमबो बुजि रोङा बेनाव गोबोरखि हाबनाय जाला आंखौसो चेलेन्जसो बलायदों नामा नै नोंखौ गिगोन आङो बिराद गन्डगल दं खोमा दे बे नङाबो नों बे मायाजों मा रायलायदों हो थुनथुलि आरो सान नों मोनथिगौ ना मोनथिनो जेबो नङा बेजों गोजानाव थानानै मिथिबाय आरो नों मोनथिया बे जोबोद गाज्रि आं मोनथिनायखायनोथ' बुंदों नोंसिनि फेमिलियाबो जोबोद प्रब्लेम दं आंथ' बुजिनो नागिरलाया नोंसिनि आफानाबो सानै दं आरो बिदिबा नोंसोर बिदा फंबाय असे नङा मिरजों औ नंगौ थुनथुलि एकदम मानसियानो 2 नाम्बारखा नामा गथ'या बेबायदिखौथ' साफ्रायनानैसो थावख्रि गिदिंहोनांगौ बेथ' गोजौआव खागदावनानै दिंदां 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 होनांगौ बे थाखौ बस आं बेखौल' बुंगोन नों बेनिफ्राय गोजानाव थादे मानसिया थिग नंखाया बियो बेफोरबायदियाव हाबदेरनाङा थुनथुलि बोरैबा जायोबा बे नोंनि लाइफखौबो आंथ' बुंथ'लासो नों जुदि बेजों नांदेरबा बेबो नोंजों नांफागोन गियो नामा बेखौनो खानाय गोमोमो ओमफ्राय आंथ' सानदों जुलियानो एसेबां माने साइज बिउटिफुलखा ओमफ्राय होमबा मा मेगनजों फसायनानै लाखोदे बेखौ नोंनि आफाया ओइद मोनथियालै आङो आंखौ गाज्रि मोनना दे सान नाथाय आं नोंनि नोमा गदायखौ आं फसायाखै बेखायनो बुंबाय आं बेफोरबायदिखौ जेबो सोमोन्दोबो लिरनो साना आङो मालाबा मोजां टाइम लाना खिन्थागोन आङो दा नों दाबो फुरा मोनथिजोबा ना मोनथिनो मा दं नुखाबाय खोनाखाबाय आंलाय सान बिदि दाजाथों जे ओरैबायदि मानसिना बे मायाया जे हाथरखिखौ माब्लाबा जानो हागौ बुथारनानै फबनानै दोनखुमानोबो हागौ बेखायनो बेफोरबायदि मानसिखौ चान्सखौनो होनो नाङा जेबो मिथिगौ बयनिबो गोसोआ समान नङा नाथाय अब्लाबो सोरबा गुरै गोसोनि थायो सोरबा गोरा गोसोनि थायो लाइक बेफोरबायदि आरो ना जों हाथरखिखौ हगार हरखायाना ओमफ्राय अब्लाबो बुंबाय आं सान मिथिबाय ना 24 घन्टा नोजोर होबाय थानो हाया नंगौ होमबाबोथ' दा जों दंना आंखौ दसेयावनो गोबां सिन होबायना बियो आखाया थिफुजोब्बायहाय आंनिया आंनि आखाया स्लिम स्लिम थारमोनहाय नाथाय बे गथ'आ आंनि आखाइखौ थिफु होनानै आलौ होजोब्बायलै हाप्पि साला गथ' नङा बे हाथरखिनि बहानिफ्रायथो आसायगिरि फैलायखो आंखौ एसेबां खस्थ' होबाय नों गथ' आइदै जानजियाबो खें मोनजोब्बायहाय दसे उन्दुनानै लानोसै खोमा आङो नाथाय नायगोन आं नोंखौ र' ना जान ना बेजान अब्लाबो नों आंनि गेजेराव फैदोथ' नायगोन नोंखौबो दा मोनसेयाबो प्रब्लेम जाबाय आबानि जिउआव एकदम
फैमारथारबायसो हाथरखिया हाबाबो लाबावबाय आंनि फिसालाखौथ' बेथ' गावनिफ्रायनो अननायावनो खानानै लाबाय थागोनहाय आं मालाय बिदि जानो होगोन नामा हो ओमफ्रायथ' दिनैनि बाथ्राखौ खोन्थाबालाय सोर फोथायनोसै आंनि फिसालाया हाजारबाबो गावनि बिमाखौ एसेबां मानि माबानो हाया आं दसे उन्दुना लानोसै खोमाहाय आरिफा सोरां बिहामजो गोदान मोननायखाय खुसिफ्रानो एसे आलदा फैदों नामा एसे आलदा फैदोंथ' आरोलै आंनि जानो गोनांसोमोन दा आरो बेवाइसो जाफिनलायबायना थारैनो बुंमारदोंलै जुरि इयुनाव गोसोआव मोनसे ओरैबायदि खुसि फैदोंना औ मोनखासिगोन आरो बेसेबा मोजां मोनलायनानै मोननायनि खोथा सानैजों मोनलायाबा खम दुखु जासिगौमोन नङा होमबा नोंनिनो मायासैलै बेफोरो माथो होनबावनो एखनबा समावलाय गेजेर ससेयाव बिदिनो जायो मा होनो जाब्रबथाय नामा आफा औ आबा साना माथो जाखो हाजारसे दंथ'योना आफा नोंनाव दङथ' आबा र' दे हरलाय होमबा आफा नांगौलै आंनो एसे माबा आं आरो एटिएमावबो थांनो बाबायना मानोथोमोन आबा मा लायबावनो बुंनायालाय आंनावबो दङमोन देलै आइ जायखिया हरलाय राय सासे मानसिखौ दोनलांनांगौना आंहा आं दायो फैनायाव बख'बोनोसै दा हरथ'दोल' नोंसोरो र' होमबालाय ओइ हा सोरखौथो दोनलांनो सानखो नोंलाय माबा थुनथुलिया न'आव थांसैनोलै दायो दसे दोनलांना फैनोसै आं कलेजबो खुलिबायना बेना बेखौलाय नोंलाय मानो थांबावनांगौ आलासि गोनां मानांनो आंनो थांना फैनोसैलै आयै माथो जानो दं ओमफ्राय आंथ' थायाना दसेल'सो थांगोन फैगोन ना नै आबा हा ड्राइभारखौ बुंबानो बे लांनानै दोनहैगौमोन ना मिजिं जावैसोआबो थांखासिगौमोननो हा बिसोरजोंबो थांनो हागौमोन आंनो थांना फैनोसैलै आयै माथो जानोब्रा ए जुदि थांदोंना माथो जाखो गथ' मानसिखौ दोनलांनायालाय मोनथियाहाय सोरां दसे थांना फैगोन दे आयै आं मोनथियाहाय आबा गोख्रै थां गोख्रै फैखा आरो न'आवनो आलासि दङ हा नोंहा बेलेगखौसो दोनलांनो सानबाय जाबायसैलै आयै ओइ जुदि थाथोसैना माथो जाखो दे होमबालाय दे आरो माथो आंखौ आइया थाजानो बायो नामा थुनथुलिजों मानसियाबो एसे थङालि नालाय ब्रा ओमफ्राय आं बुजायबाबोथ' आरो मानसियानो बेबायदिना थेवबो जेबो नङा दे आयै सोलायहोगोन आं र' मा जायो जुरि मालाय लोगो ना आसोल लोगो ओइ गोदाव सोराव मा सानो नोंबो आं एबार थङालि बाङालि बिहामजो लाबोहाय बुंखाबाय आङो आरो सिगां सना बायदि जादोलाय जोंखौ ओमफ्राय न'निफ्राय आउट खालामदोलाय फिसालाबाबो खाथेर गैला एबार हो मानिया आङो गोसोआलाय मा बिसोरखि सोरबा गोसोलायगोन नामा मालाय बिदा बिनानावसो ना बिनानाव बायदियानो सानखागोन बे आबासानाबो हेल' आन्टी हेल' आरे दाथ' बिहामजो गोदानबो स्राय मोनबाय नोङो जोबोद मोजां जासिगोन न' एकदम हेपि फेमिलि बिहामजोआबो एकदम हिटखा औ मानोथो हिट जाया जानो नंगौ ओमफ्राय बे नोंसिनि सुमफ्राम फिथाइखौ ना थाइबासो लाखाबाय आङो हाननानै दायो न'आव जाहैनोसै आं खाजि लगायनानै मा नङा आयै माने आंसो दहाय हानना होदोंमोनलै एकदम जेब्रा बुंखा मा बुंनो सानदों नों सानसोरां बेलाय आं बुजियाखैलै थैबाय दानाबा आबा मा थै आयै नङा आमसे दानसि दाथ' ओमफ्राय हाबाफ्राबो जोब्बाय ओंखायनो गाज्रि मोनलायनांला आरोना आंहाबो थांसै जिरा जादोंमोन आं जिरा ओमफ्राय मा क्लासाव फरायो नोंलाय आङो एइचएस फार्स्ट इयाराव फरायो दायो आयु गथ'थार माथो हा फरायनायफ्रा मोजां फरायग्रो मिन्थिबाय थेंक इउ थाबाय आन्टी फरायो मानो फराया जानो आंलाय दानि जुगाव ना लेखा फरायाबा मा जागोन दे एकदम जाम्बि जाम्बि जालांगोन ना नङाबा जाबायसै थुनथुलि मोनथिखायोना नंमारगौबो दे आरोथ' ना आं बिदि जाया बिदि जानो गोसो गैथाराहाय आं ओमफ्रायथ' मिन्थिगौ ना आन्टी बे सानसेरां आं गासिबो खालामना होजोबखादों माथो थैबाय नंगौ नामा आबा औ आंनि कलेज एडमिसन कलेज ड्रेस ओमफ्राय कलेजनि लेखा मानि गासिबो आच्छा आच्छा होमबा नों खिन्थायाखै बिमानो थुनथुलि नों मानो बेयाव लाबोखो आंखौ रायलायनो जों न'आवबोथ' रायलायनो हायोमोन ना औ हायो नाथाय आं बेयावनो रायलायगोन नोंजों नाथाय मा रायलायनांगौ
रिलेसनाबोथ' आरो एसे गोबावानो जाखाबाय खोमा ना? थेवबो नोंनि आइदि खुनजा नोंखौ इसिबां बेबायदि खालामो? मानोना बे आंखौ फसाया टुनटुलि। नोंखौलाय मानो फसाया बियो? नोंथ' नुनायावबो मोजां माने नायनायाव आरोना एकदम स' बिउटिफुल। आरोथ' मेयरजोंबो जोबोद समायखायो अब्ला। आरो खामानि दामानि बेफ्रावबोथ' नों हाखायो। अब्ला बे नोंखुनजो थंआलिया मानोथो फसाया नोंखौ? माथो खालामबावनो टुनटुलि। आं बिनि फसायनाय बायदि लुगैनाय बायदि बिहामजोजे नङाना। बिनि सायाव हाइ लेभेल स्टेन्डार्ड बेफोरबायदिबो नङाना आंनि बेकग्राउन्डआबो। होमबा मानसि बासियोसो नामा बेलाय नायै नायैनो? बेखौथ' मा बुंनो हाबावनो। जियानो जा अब्लाबो दाथ' गनायनांगौमोन ना? बे सिगांनिफ्रायनो बिदिनोखा टुनटुलि। आरोथ' जिउआ आंखौ गनायगोन ना गनायला मिन्थिला। आरो हाथरखि अब्लाबो बेथ' नोंखौ गोबां अयथासारबो खालामनो नागिरो माथो। मा नों बिदिखौ सहायनानै थाबाय थानोसै? जानो हागौ आंनि खाफालाव बिदिनो लिरनाय दं खोमा। खाफालजों जेबो खोथा गैया बे। मानसिया 2 नाम्बारिखा बियो नाथाय अब्लाबो मेहेरनि आइ मानिथ' आंनि आइ ना गाज्रिबाबो। आरे आइथ' आइ र'। थेवबो बे आइ मानिजाथावानो नङा। आरो बोरैबा मोनबाथ' नोंखौ बाहायबायसो जागौदां इयो। बेबायदिखौनो सिबियो नामा नों हाथरखि? टुनटुलि अब्लाबो आं आइखौ गोसो गोरबोजों सानसेब्लाबो मोजां जागोन होननानै सानो। नाथाय बिदि जे बेबहार खालामो सानसे जुदि नोंखौ माबा मोनसे खालामोब्ला? नाय हाथरखि दानि जुगाना गोबां सोलायबाय। एसेबां मोजां जानानैबो जेबो मुलाम्फा जेबो लाब गैला दानि जुगाव। नाथाय आंबो मा खालामनो आंथ' सोलायनो हायाना। नंगौ नों नोंनि जायगायाव थिगैनो दं। मोजां जानांगौ नाथाय एसेबांबो मोजां नङा हाथरखि मिन्थिबाय? दानि जुगाव जाय मानसिया जेसेबां मोजां जेसेबां सैथो आरो जेसेबां गुरैना बेबायदिखौसो बांसिन नारसिननो बोलो मोनो। बेखायनो एखमबा समाव ना गाव गावनि थाखायबो एसे थानांगौ। जेन माब्लाबा समाव सोरबा नोंखौ नारसिननो नागिरोब्ला उथिफिननो हानाय बायदि। बे नङा जे नों गावखौनो फुरा सोलायथार। बेबो नङा जे नों गाज्रिजों गाज्रि जाफा। थेवबो गावनि आन्थाबाबो एसेबाबो सोरबा नोंनि गाज्रि खालामनो सानदोंब्लाना बेखौ मुथुरजोंबाबो होफिननो हानाय गोहो थानांगौ। आरे बिखुनजोमालाय मा जादों नोंनि गाज्रि सानदोंब्लाना नोंबो बेजों जेनना थानाङा। नाथाय टुनटुलि जानो हागौ मेहेरा नोंजों थागोन। नाथाय माब्लाबा समाव थायाबो जानो हागौ। अब्ला गावनि हकनि थाखाय नोंबो एसे आवाज थिखो। नोंसिनि मेटारावथ' आंहा बांद्राय बुंनो जेबो मोन्थाय गैया। आं बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ नंगौबो जानो हागौ। नाथाय हाथरखि नोंहाबो दा फुरा मोन्थाय दङ फुल पावार। बेखायनो गुबुनखौ नारसिननो खाबु होनो नाङा। गाज्रिखौ फेजेन सैथोखौ जेब्लायबो देरहाहो। आं नोंखौ गाज्रि जानो थिनाखै नाथाय बास जिउआव आरो माब्लाबा जुदि बेफोरबायदि जायो सोरबा नोंनि हकखौ सेनो नागिरो अब्ला नोंबो सिरि थाबाय थानाङा। जागोन टुनटुलि। आंनि बुंनायखौ नों दा बुजियाबो जानो हागौ नाथाय मोनसे बेबायदिबो टाइम फैनो हागौ नोंनि जिउआव माब्लाबा समाव नों बुजिगोन। दानि जुग आरो गोदोनि जुग गोबां फाराग दं। आजिखालिथ' सायाव दस्रा गोसो सिङाव दस्रा जायो मिन्थिबायना? बेखायनो बांद्राय इसेबां मोजां जानानैबो लाब गैला। दानि जुगा मानोना थगायनाय जुगसो नंखायसो जाजोब्बाय नंखाय जुग। जेसेनो गुरै थागोन बांसिनसो नोंखौ गाहायाव नारसिनबायानो थागोन। गावखौनो फुल एटिटिउडआव दोननांगौ माब्लाबा समाव। नंगौ टुनटुलि नों बुंनायाबो सैथो। आंबो मा खालामना गोदोनिफ्रायनो बिदिनो आंबो। रावखौबो गोरा रावजोंबो बेबायदि नांलायनाय बिदिखौनो रोङा आङो। आरो आंबो मालाय हरखाबै बोरै सोलायनो हानो। जागोन दे नाथाय नोंबो सानसे बुजिगोन। जायखिजाया गुड लाक। जेन फैनो गोनां समाव नोंबो ओरैबायदि जानो हाथों जेन नोंखौ रावबो जेबो खालामनो हायि रावबो दांनो हायि। आंहाथ' दिनै थांसिगोन ओमफ्रायो। नंगौ टुनटुलि नाथाय आं हास्थायोमोन कि आइया मोजां जाथों होननानै। अननायजोंनो सानसेब्लाबो मोजां जाखागोन होननानै। नाथाय नङा मेहेरजों आरो आंखौ जुदाला जाजानो लुगैयो।
बेफोरबायदिखौ सुखुआनोबा मेहेरखौबो सोरजोंबा नांलायोबा गाज्रि मोनो आं नाथाय आइयाबो हनै उन्दुदों माथो खानाय गोमोआ ओमफ्राय जि बेक बेक बुङोहाय बियो खोनासंनो बारुरो गावनि बिहामजोखौबो जि बायदि बखियो रायसोयोना नोङो र' होमबा नोंगौ एसेबां रायलायोना नोङो एसेबां रागा जोङो एसेबां बखियो बिनि खुगाखौ र' रावबो फैथ'खायाखै बे एसे आराम उन्दुदोंना नों गावनि बिहामजोखौबा अयथासार खालामनो हायो नों र' नोंखौबो एकदम मजा उथायगोन आङो दानदानो एबार रायबाव नों गावनि बिहामजोखौ नोंनि खुगाखौनो सिथाबगोन आङो बबे जाबाबो एख' लस गैया दे ओमफ्रायथ' हस्पिटालावसो खारदो नों थाम्फैफ्राबो डिस्टार्ब गाबाय गा मोजां येस साला मारै मेहेरजों रायलायबावो मारै मेहेरनो खिन्थाबावो आंथ' नोंखौ एरनानै बोखाबायना मारै रिप्लाय हैनो नागिरगोन नोंखौ दाथ' नों रायलायनोबो हाखानाय नंला दां दसेखिनिया